बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ भारत सरकारा मोननै इउटिउब चेनेल आरो मोननै वेबसाइटखौ बेन खालामबाय। भारतनि बेरेखा कन्टेन्ट लाबोनायनि थाखाय भारत सरकारा बैफोर वेबसाइट आरो इउटिउब चेनेलफोरखौ बेन खालामो। भारत सरकारा मोनसे नाया पाकिस्तान ग्रुप पर्टेलखौ बेन खालामनो बिथोन होयो, जाय पर्टेला मोन 15 इउटिउब चेनेलफोरखौ सालायो। गाहाय मन्त्रि मदिनि बेरेखा जम्मु काश्मीर राम मन्दिर बायदिनि सायाव कन्टेन्ट बानायनानै दावराव एबा भारतनि बेरेखा कन्टेन्ट लाबोग्रा बैफोर इउटिउब चेनेलफोरखौ बेन खालामनो भारत सरकारा इउटिउब इन्डिया आरो ग्लबेल अफिसफोराव बिथोन दैथायहरनाय जाबाय आरो बे साननैसोनि गेजेरावनो बैफोर वेबसाइट आरो इउटिउब चेनेलफोरखौ ब्लक खालामनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। दुलाराय बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव रादाब। बर' एमएलएआ मोनसे गेदेर बान्था मोननो हादों। गोलाव बोसोर गावनि जिउखौ बावसोमनानै गावनि नखरखौ नागारना बर' हारिनि रैखाथिनि थाखाय हाग्रायाव थांनानै आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनाय बारग' एनडिपिपिनि गोख्रों दैदेनगिरि थामहिनबा बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी बिथांनो चेनेल नर्थ इस्टआ एमएलए अफ द इयार 2021 बान्थाखौ होयो। मख'नो गोनांदि थांनाय आसाम बिधान सभा बिसायख'थियाव उदालगुरि बियापआव इउपिपिएल दोलोनिफ्राय गबिन्द बसुमतारी बिथाङा देरहादोंमोन। आसामाव लकडाउन जानायनि सायाव मन्त्रि केशब महन्तनि बिबुंथि। आसामाव फिन लकडाउन जानाय नङा। कभिड-19 आरो अमिक्रननि थासारिखौ नोजोर बोनानै मन्त्रि बिथाङा बुङोदि आसामा अमिक्रनजों जुजिनो थाखाय थियारि दंखायो आरो जुदि अमिक्रननि सन्देरनाया बारा जायो अब्ला रायजोआव गोदानै एसअपि फोसावनाय जागोन। बिनि सिगां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोआव गोदानै एसअपि फोसावनाय जानाय नङा, मिरु सरकारनि फोसावनाय नेमखान्थिखौनो मानिनानै सोलिगोन होनना बिबुंथि लाखिदोंमोन। बर'नि माखासे राजखान्थिगिरिफोरनि गेजेराव हाब्रु सारज्लायनाया जोबनाय नङा नामा? बावैसो सान सिगां बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि सायाव बारग' एमएलए हितेश बसुमतारी बिथाङा बेरफुसार बिबुंथि लाखिदोंमोन। बे बेरफुसार बिबुंथि लाखिनायनि उनाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङाबो बारग' एमएलए हितेश बसुमतारीखौ गामिनि मासे हालमाजिजों रुजुनानै बेरफुसार बिबुंथि लाखिनानै गोख्रों फिननाय होयो। राकेश ब्रह्मनि बेरफुसार बिबुंथि लाखिनायनि उनाव बारग' एमएलए हितेश बसुमतारीया राकेश ब्रह्मखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारियो। राकेश ब्रह्मआ सासे गालखाब गैयै मानसि। राकेश ब्रह्मआ बुजिया सोमजिया जाम्बा जाम्बा खोथा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ होनना सोंखारियो। राकेश ब्रह्मआ सासे गुन गैयै सुबुंसो आरो बिसोरनि सरकारा फेलें, जेबो खामानि मावनो हाया होनना गोख्रों रावजों सोंखारियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।